Hello, hi guys, good morning. गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय जासिहरबाय। बेजों लोगोसे आंनि YouTube चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै वेलकाम टु माय YouTube चेनेल जेरबि ब्लग चेनेल। प्लिज साबस्क्राइब एन्ड शेयार। दिनै आङो ब्लग लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय मैया फरेस्टारनि ग्रेड 1 नि रिजाल्ट होदोंमोन। बेनि सोमोन्दैसो आङो फंनैसो बुंनो सानदों। मैया फोसावजानाय हाग्रा बिफाननि ग्रेड 1 आव फोसावजानाय रिजाल्टआव बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय सैबारि गामिनि बिथांमोना बिथां सानै फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाग्रोबाय। बिनि न'खरसेनिनो सानै जावजासो सुबुङा फरेस्टार ग्रेड 1 आव सेलेक्ट जानो हादों। बिथां जावजा सानैबो बिदा फंबाय। बिथांमोननि मुङा जाहैबाय बिबुंसा बर' आरो सासेनि मुङा जाहैबाय बिबारसा बर'। बिथांमोना सानैबो फरेस्टार ग्रेड 1 आव सेलेक्ट जानो हादों। लिस्ट स्क्रिनाव होनाय बिथांमोनानो सानैबो ग्रेड 1 आव फरेस्टार ग्रेड 1 आव सेलेक्ट जानो हादों। सानैबो बिदा फंबाय न'खरसेनिनो। बिथांनि बिफानि मुङा जाहैबाय बिफानि मुङा गणेशलाल बर' आरो बिमानि मुङा बानेश्वरी बर'। बिथांमोना जाहाथे बहुत हार्डवर्क प्रेक्टिस खालामदोंमोन जानो हागौ, बेनिखायनो दिनै साक्सेस जानो हादों। बेफोरबायदि आंनि साननाय बायदिब्ला बहुत प्रेक्टिस बाय हार्ड खालामदों बिथांमोना बिदा फंबाय सानैबो, जाहाथे बिथांमोननि रिजाल्ट फोसावनायखौ खोनानानै गामिनि मानसिफ्राबो गोजोननाय फैदों, लोगोसे न'खरनि गासैबो सुबुङानो गोजोननाय फैदों, लोगोसे गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रानो गोजोननाय मोनदों। बिनि थाखायनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबाय सानैनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाग्रोबाय। बिथांमोना बहुत खस्थ' खालामदोंमोन जानो हागौ, बिनि थाखायनो सानैबो खनसेयावनो सेलेक्ट जानो हादों। नैबे आं मबाइल स्क्रिनाव होनाय बिथां फंबायमोनानो मैया बिदा फंबाय सानैबो जावजा, बिथांमोना खनसेयावनो फरेस्टार ग्रेड 1 आव सेलेक्सन जानो हादों।